समाव आफा इसोरखौनो हामबाय होननानै बाख्नायदों। मानोना दिनै बे सेन्ट लुक खैराबारि CNI गिर्जानि जे 100 years सेन्टिनारि सेलिब्रेशनाव इसोरनि बाथ्राखौ बुंनो थाखाय दिनैनि 2 बोसोर सिगांनो आंखौ बे बिथांमोननि कमिटिया इसोरनि बाथ्राखौ बुंफैनांगौ होननानै इनभाइट खालामदोंमोन। बेनि हिसाबैनो आङो दिनै बे प्रग्रामाव सफैदों। बेनो बेथ' एक्चुअली आं ओरैबायदि मोजां मोनदों। बे गामिया आंनि थाखाय फार्स्ट टाइम आं बे एरियायाव फैफेराखैमोन आरो बिथांमोननो इसोरनि बाथ्रा बुंदोंब्लाबो आंबो गोबां इसोरनि आशीर्बादखौ मोनदों आरो गोबां मानसिजों सिनायलायनानै आङो बेबायदिनो मोनथिनो मोनबाय आरो गोजोननाय मोनदों आङो। जों दिनै बर' माहारिनि गेजेराव गोबां खृष्टानफोरनि गेजेरावबो जोङो गुबुन गुबुन रोखोमनि डिनोमिनेसनफोर दङ आरो बे डिनोमिनेसनफ्रा जोंनि मोनसे दोलो बायदिसो आरो बे दोलो हिसाबै जोङो गोथां इसोरखौ खुलुमनायनि मोनसे गाव गावनि न'खरनि जेरै जों न'खराव गुबुन गुबुन रोखोमनि थायो बे रोखोमैनो डिनोमिनेसना भाग भाग जादों आरो नाथाय बिजों जेबो जोंहा फाराग गैया। जों गुबुन गुबुन डिनोमिनेसनबाबो जों खृष्टनियाव खौसे आरो खृष्टनियावनो जों सासेल'खाय जोङो गुबुन डिनोमिनेसनब्लाबो जों थांलाय फैलाया दङ आरो जों लोगो लाज्लायनाय दं आरो खौसेथिया गोख्रों दङ। बिनि गेजेरजोंनो जों दिनै इसोर आफाखौ जों सिबिनो मोनदों गोजोनै। बे आसलते दिनैनि बे जोबथा हाबाफारियाव जोंनि गोथां आफा इसोरखौ बाख्नायनो सिबिनो जि गोबां रं बिरंनि मोसानाय मुसुरनायफोर नुदों बेयो आसलते जों बाइबेलाव नायब्ला नुयो। गोदो जेब्ला आफा इसोरा इजराइल हारिखौ मिसर देशनिफ्राय दैखोबोदोंमोन बे दैखोबोनायाव जेब्ला रेड सीखौ बारदों इसोरनि गिदिर हाबाफारि मावनायखौ नुनानै रंजानायजों बिसोरो इसोरनि सिगाङाव रंजानानै मोसादों आरो मुसुरदों। थिग बेबायदिनो दिनै सेन्टिनारियावबो 100 बोसोर आफा इसोरा बे सेन्ट लुक खैराबारि CNI चार्चनि बिसासिफोरखौ दैदेननायनि लागै रंजा खुसिजों गोजोननायजों दिनै मोसानाय मुसुरनायजों आफा इसोरखौ बाख्नायदों। बे आसलते नैबे जि बर' कालचारनि खोथा बुंदों बे बर' कालचारा जों दाबो बर'यैनो बर' कालचाराव थायोनो आरो बर' कालचारखौनो लानानै जों दिनै गोथां इसोर आफा इसोरखौ जिसु ख्रिस्ट'खौ जोङो दिनै खुलुमो आरो जोङो बाख्नायो। आं फोथायो जे जों बर' माहारि हिसाबै बर' खृष्टानफोरा माब्लाबाबो जों बर'नि मोसानाय मुसुरनाय बर'नि खाम सिफुं दामनाय आरो बर'नि जोंनि हारि माहारिखौ जों माब्लाबाबो नागाराखै। नाथाय जों बेखौ हारि माहारिनि बेबायदिनो मोसानाय मुसुरनायखौनो लानानै जेरै जों बर' हारिनि कालचाराव दं बेबायदि लामाजोंनो जों आसलते इसोरखौ जों बाख्नायो आरो सिबियो। थेंक इउ।